खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै आगै थं ओइथिंजा ओमफ्राय आंनि बोराय आं लाइटआ मायदि नांगो आंनि बोराय आं ओमफ्रायो दायो जोङो फैदों मा होनना बुंगोन इखो मानास रिसर्ट औ मानास रिसर्ट ओमफ्रायो ओरैनो बेलासिनि फैदों आरो जोङो बेरायथावथावबो माबा मोनसे जालांनोसै दायो जों अर्डार खालामदों चिकेन बिरियानि ना ओमफ्राय चिकेन बिरियानि नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ फारसेथिं जा आगै दङ नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोनाथ' बांसिनानो मिथिखायो आगै मटुखौ जोंहानि स' नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैहायनि भिडिअखौ नैबेलाय आगैया हाय बोरै खोन्थियो हेल'बो गैया हायबो गैया जानोनो फैलायबाय आरो जोङो मोनाबिलिनि खैथा जाखो टाइमा खैथा जाखो औ नुखादों दा खोन्थिगोन टाइमखौ खैथा जाखो मोजां नुयोथ' आं लाखाबायानो थायो फैबाथाय ओइ बुहुदानो बुंबाय थायो मा जायगाया अबेयाव एरियाया होननानै आं खोन्थायोबो खिन्थु बुहुदानो भिडिअखौ आथा नायोना ओमफ्राय उनाव सोंहरो आरो कमेन्टआव ओमफ्राय मानास एरियायानो आरो इयो मानास एरियायानो औ जोङो जोंनि एनिभार्सारिनि केकखौबो इयावनो काट खालामदोंमोन ना बाबुआ फैयासै ना बाबु फैयाखै जालांलायनोसै ओइ बेक साइडखै दं खोमा नै मोनफैबाय जोंना अर्डारा बिरियानि इमा दाउदै नामा सानिया दाउदै ना बिरियानि बुहुद गोबावनि उनाव जासिगोन दिनै ना जि गोबाव जाबायमोन बिरियानि जायैया जाखावथारनोसै दिनै नामा जानोनो फैखादो होनलाय टेस्टि नुखादों बिरियानिखौ मन टेस्टि जादोंमोन माने आं गायदोंलै बै माबाखौ पनिरखौ माबाया केकबो जाबाय ना इमान बुरजा कफि लोंनोसै एक सेकेन्ड mantu ikan naik warnanya Natal limited bila na gila gue kan Bukan aku di kayu berayun
बोलायसिले हेलिपेडेटा बोलायसिले हेलिपेडेटा जुदि मोनसे नायजों आहे याते दायो जोङो जाखांबाय ओमफ्रायो जों ओरैनो बेलासिनि बेरायनाय हिसाबै फैबाय फैनानै बेयावहाबो हाबफैबाय जोङो माबा मोनसे जानो होननानै ओमफ्रायो बेसेबांथो बोराय बुरि फैनो साननानै जोङो जोंहानि आगै मटुखौ लानानै फैफाबाय आरोना लोगोआवहा ओमफ्रायो जाबाय दायो आरामसे बिनिफ्राय जों दायो थांनोसै आरोना ओमफ्रायो थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन स' बाय बाय बयनिसिमबो